दिनै 15 आगस्ट आरो भारत उदांस्रि सान आरो दिनैनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'र जाय बेवहाय दैबानाजोंहाय बिथांमोननि नैबे माजगाव गामि आरो बे गामिया नाजिरा सार्केलनि सिङाव गोग्लैयो आरो बेहाय जोङो गामियाव दा जोङो न'खर न'खर जोंनि बावहाय 10टा बा 10टा ग्रुप दङ बे ग्रुपआव जोंहा 10 सा जोंनि भलन्टियार्सफ्रा लिड लानानै मोनफ्रोमबो न'खर न'खर हाबगोन आरो बिथांमोननि जि अबस्थाखौ नुबाय जे बावहाय हाब्रु फबना दं फारसेथिंजाय गोबांनि न'आ गब्र'नानै दं आरो बेबादिनो जोंनि बावहाय जि न'खौ साखोन सिखोन खालामनानै होनाय फोसाबना होनाय जोङो दिनैनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ सप्ता खनसेनि मोनसे समाय लानानै लोगोसेयै जोङो मोनसे टारगेट लादों जे गासै जोङो माने 200 न'खरखौ फोसाबनानै होनायनि मोनसे थिरांथायाव जोङो बावहाय दा गासै जोङो खामानि मावनो बाग्लायनाय जोंनि हान्जाया गासै भलन्टियार्सफ्रा जोंहा 100 भलन्टियार्स जोङो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गासै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंनि जिल्ला एबसुनि मिरु एबसुनि दखरा एबसुनि आरो बयबो जाय बिथांमोनहा गोसो गुदुं जानानै जोंनि बे न'खर बोखांनानै न'खरखौ फोसाबनायाव न'नि बाला खोबना थानाय दंफां दालाइ बायदि आदि माने ओरैबायदि मोनसे माने दुखुनांथाव थासारियाव बिथांमोना दङ आरो बेखौ लानानै जोङो जेसे हायो एसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावसोम हान्जाया जोङो दिनैनिफ्राय बे हाबाफारिखौ जागायगोन आरो नोंथांमोना नुनो मोनगोन जे माने दा केमेराखौ फिदिंबा बेवहाय जिबादि जोंनि उनथिंजाय न'खर मोनसे आरो अपोजिटआव जों बेहाय मथथे बे माजगाव गामियाव बेबादि मोनसे दुखुनांथाव थासारियाव दङ आरो जेसे हायो एसे जोङो दिनैनिफ्राय बे खामानिखौनो जागायलांनो होननानै सानबाय।